दिनै इनि जिनाखि रमजान पबित्र दिन बे पबित्र दिनाव आं गिबियाव जोंनि सालाकाथि समस्तिनि साफ्रोमबो मुस्लिम सम्प्रदायनि सुबुंफोरनो गिबियाव साबायखर बावहरग्रोबाय आरो बरायबाय आरो बेजों लोगोसे रङालि बिहुनि साफ्रोमनोबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो बरायबाय। दिनै सालाकाथि ब्लक अफिसाव दिनै सालाकाथि ओनसोलनि माइनरिटि सोद्रोमाफ्रा दिनै जोंनि इउपिपिएल राजनितिक दोलोआव मानगोनां रनजित बसुमतारी बिटिआरनि EM सार आरो क'क्राझार LACनि मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सारनि दैदेननायाव दिनै 100 जन माइनरिटि सेल आरो बेंगलि सम्प्रदायनि गेजेराव जइन जादों। दा बे जइन जानायाव ABMSनि दलमारा आनसलिकनि आफादगिरि बिथांनि नामा रस्तम आली होननाय बिथाङा जइन जादों आरो बिथांजों गोबां दिनै जइन जादों 100 जनसो। दा दिनैनि बे जइन जानायाव जोङो खोब गोजोननाय मोनदों, मानो होनोब्ला बिथांमोनहा गावसोरनि जोंनि इउपिपिएल राजनितिक दोलोनि आदर्श निति आरो माखासे खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै बिथांमोनहा जोंनि इउपिपिएल राजनितिक दोलोजों जगदान जादों। दा बे जगदान जानायाव जोङो जोंनि सालाकाथि समस्तियाव खोब मोजां मोनसे इउपिपिएल हिसाबै परिबेसखौ जोङो दिनै बानायनानै लानो हाबाय। दा बे निस्सय जानो गोनां जिनाखि लकसभा इलेक्सन बेवहाय जोङो गोबां हारै जोङो निस्सय माने भट जों मोननो हागोन होननानैबो जों बुंनो हायो। सालाकाथि समस्तियावहाय इउपिपिएल हिसाबै माबायदि दिनैनि दिनाव सालाकाथि समस्तियाव जोङो दिनै आगोलाव जोङो एथ'ग्राब नांगौ रोखोम जोङो ग्रथ जानो हायाखैब्लाबो बा जोङो पार्टि हिसाबै मोजां मोनसे लेभेलाव जोङो फैनो हायाखैब्लाबो, नाथाय दिनैनि दिनाव आगोलनिफ्राय बहुद साबसिनाव जोङो दिनै इउपिपिएल हिसाबै जोङो आगान होफैनो हाबाय बा जोंनि इउपिपिएलआ सालाकाथि समस्तियाव जोङो इस्टाब्लिसखौनो जाबाय होननानै बुंनो हायो। मानो होनोब्ला गोबां सुबुङानो आगोलनिफ्राय जगदान जागासिनो दङ आरो इयुनावबो जाबावगोन, जोंजों जाबावगोन, माखासे कानेक्सनाव दंबावो। दा मथा मथि जोङो माने बेटार देन बिफर होननानै जोंनि दोलोखौ इउपिपिएलखौ जों दिनैनि दिनाव बुंनो हायो। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।